राव फैथाराखै नामा लाइभआव? फैदो लोगोफोर दसे सम। मालाय लाइभ होदावबाय थाग्राफोरासो मानसि जायो खोमालै। हिट अल्स SMS होदों माथोलै। मा नेट जादोंमोनबा? थेंकिउ बिनानाव लाइभआव नुजाफैनायनि थाखाय। आयुसो जालायबावो नामा? SMSफ्रानो नुजायाखैलै आंनाव मानोबा। आदाना सियारानो बायलायसिगोन नामा? सियारा बायसिगोनलै मानसिया हखद्रायनाङा फुंद्रायबाय ने। माथो होनबावनो दामफेर फेर फुंद्रायबायलै। ओंखायनो बारा दाजा नोंबो आं बायदि बुंजागोनबो खमायला। मा होनखोथाय सियारा बायबा बाजैजोंनो जोखो जागोनबो आदा। नोमबाजैया जोखोनो हाया हायथुथुसो दानि। माथो लाइभआव बिराद खमथारब्रा दिनैलाय माथो रावबो फैथाराखै। औ बिदिसो। मा ओंख्रि जाखो सिस्टार? नै माथो जोंना देबराबो फैदोंलाय आदै होनलायथारदों माथो। नै थाइजौ दंफां सिङाव जिरायनोबा फै देबरा जोंनाव। ए खान्थाल अमासो आदा होनदों। ए खान्थाल अमासो होमबा ए। जाखांबाय नामा होनो आरो सुबदआ जोंना फंबाया। जाखांबाय फंबाय दहायनो जाखांदों। जाखांना ओरैनो जिरायना दं। नै सोरबा साबसक्राइब चाहिए क्या होनलायथारदों माथो। औ देबरा सान्दुं गोसाथार ओंखारनो हाया। हिट अलसेट जाबाय थादों मानोबा आंना SMS आनो मानोथाय। आङो बिस्वनाथ सारिआलिनि SB सर्ट बिनानाव। मा ओंख्रि जाखो नो सुबोध फंबाया।
जोंना ओंख्रिया ओइ माबासोलै दालि ओमफ्राय आलु भाजा जय बजरंगबली हिंदी आता है हाँ आता है भाई हिंदी आता है क्या बोल रहा था क्या सब्सक्राइब देने के लिए ना जय बजरंगबली भाई तुम कहाँ से हो भाई एस बी माबा जोंना बिनानावा बाजैयाबो नों बायदिनो ना मा होनदों आरो आं बायदि नंद्राया इयो एसे हामख्रेंख्रेंसो आंसो गिदिर एस बी स्टुडिअ मा खबर आदा सनानो मोजां मोजां फंबाय जोबोर मोजां जय बजरंगबली व्हाट्सएप पर बात होता है क्या हाँ हो सकता है क्यों नहीं बात कर सकता है नोगोद मोदोम गिदिर नुखायोना आंखौ मेजेम गरारा नुखायो दा आयु आदा बाजैखौ जों लोगो बिदिसै नामा औ दालाय बहा दं सुर फंबाय न'आवनो दं फंबाय आङो न'आवनो दं अमा माल' नुखायो दा अमा जाबाय थायोना ओंखायनो अमा बायदि नुयो आरो ना मेजेम बुस्थुखौसो जानो मोजां मोनोबा सान्दुं ओंखारनो हालालै ओंखायनो मेजेमल' जाखाजोब्बाय नै देबरा मा ओंख्रि जाखो ना खारबाय कनट्रिबिउटि अय जाखावजायो खोमा दादाया होनो मा होनदों जाखावखायो खोमा दादाया होनदों बारा जाखावा बिनानाव बारा जाखावबा प्रेसारजों दुब्ला सेव जासिगौ दाहालागैलाय ओंखामबा खमायना जायो आङो होमबाबो हामनो रोंला माथो मा खालामनो नोंसोरबो आंबायदि दाफुं दे कन्ट्रि दादाया मा गामिनि आं बिश्वनाथ सारिआलिनि बिनानाव जोंना बिनानाव मोसानो हायालै माथो बारल'नो हाया दसे बारल'बानो फे होनलायनाय माथो हां गं जालायो माथो कनस्रि बिनानाव नों अबेनिमोन एसे खोन्थादो गारि खारलायबाय थायोलै जोंना दावरावथार आरो जाय साबसक्राइब खालामलायाखै खालामलायनो हागोन बानायलायबानो जाबाय जे बजरंबलिया अबाव खारखोलै जोंना इयारफना आंनो हरा दा लांफै नै बेंगा जालायनाय खोनासङो आं बेजोंबा लांफैनो हागोन फैनानै लांफै देबराया अबाव खारखोब्रा जोंना कन्ट्रियावबो अबेबा खारबाय नामा जोंना कन्ट्रि बिनानावा औ जोंना फिलिप दाफैदोंलै
दे बारा आंनि चेनेलखौबो एसे सापर्ट खालाम फैदो आं सापर्ट दंखायो माथो फिलिप दा नोंजों सापर्ट दंखायोथ' नोंजों आरो सोरबाफोर गैयाबा नैबे फिलिप नार्जारि आदाजोंबो सापर्ट जालायनो हागोन बिनानाव कन्ट्रिबुना जोंना एसबि सर्ट सिएसफ्रा बिनानावा आदाना गोरलै गैया नामा होनो गोरलै गैया दङ उन्दुदों मालाय सिखाराखै दा सिखारबा देखायगोन आं र' भिडिअ नुगोनथ' आंनाव देखायनाय दङ माइ फेमिलि इन्ट्र'आव ए साबैसेनो सानै दं अ नोंखौ होनाखै बा बेलेग औ फिलिप दा नंगौ आंखौथ' होनाखै नालाय बेलेगफोरखौ आरो सापर्ट गैलायाबा जेनेबा सापर्ट खालामलायदो फिलिप दाजोंबो नोंसोरो बिनानावमोना फिलिप दाखौ बानाय जाय जाय सापर्ट गैलाया नोंथांमोना औ देरबाय ए सासेया 2 बोसोर जादों उन्दै जादा सिख्लाया जोबोद औ नोगोर गरमथारलै जोंथिं सान्दुं गोसाथार नोंसिनिथिंबा बोरै औ दे दिनै जेनेबा जाय फिलिप दाखौ बानायगोन दिनै जेनेबा नोंसोरखौ बेक गाबोनसो फिलिप दा माने बेक खालामफिनगोन आरो ना माने लगे बानायफिनबा माने दानोना नैबे जोंना बिगुमाया ओंखायनो आरो दिनै बानायबा गाबोनसो रिटार्न खालामफिनगोन आरो बेक सापर्ट नङाबा लगे बानायलायबा माने दानोना ओंखायनो आरो ए डिउटियावसो दङ ए दे नोंनावथ' आरो बिजिथार गारि सालायनायसो ना दा अबाव दंहैयो फिलिप दा खालाक्टां नामा अबाव खारजोबखो मानसिफोरालाय माथो गैला नामा बार खोलो खोलो फैथारदोंलै जोंना नै सिउ नो अ गारि नङालै इलेक्ट्रिकसो आरोलै होद साला बावदोंलां इलेक्ट्रिक डिउटिसो दे सम गैथ'आबालाय आरो माथो खालामनो ना जोंना एसपि सटआ माबोरै खबरफोरा एसे खोन्थादो एसबि सटआ अबाव खारखो जोंना एसे खोन्थादोलाय खबरफोरखौ मारै आदाया खनसे खरा मिनिलाय नामा आं मिनिनायखौ नायनो लुबैथारो नामा नोंलाय ओइ बिराद गोसा मिनिनो हायो आङो राबनाबो हाबावोसो खोमा मेहेर बायदि मिनिनो होनबा हायोब्रा आङो मेहेर औवारि बायदि
महाराजानि मिनि आदानो महाराजानि मिनि नामा खनसे गोसानो मानसिफोरा नायगुलायथारगोन माथो थांलाय फैलाया हेब मा जाखोलै बे होननायनि दे मिनिलाया दा र' दा दसे उनाव मिनिगोन दै गोसानो खनसे जोबस्रिनायाव मा जाखोलै नै ना दिनै बारा मानसि गैयालै जोंना लाइभआव माथो सान्दुं गोसाखाय उन्दुदों खोमा मानसिफ्रा मा होनदोंथाय आयु र' होनलायो आदाया होनलाय न'आव रावबो गैया नामा आदैनो दङ उन्दुजोबदोंसो मालाय आंबो दासो सेन्टारनिफ्राय फैदों मा ओंख्रि जायानो जालाय देबरा मोना खोन्थादोब्रा एसे उन्दुनासो दंदां गाहाबो उन्दु गादुरिया खोनायाखै मेगन फिसा फिसा खालामलायो आदा कमेन्टखौ मेगन फिसा फिसा बानायलायनाय नुदों नामा ओरै बानाय नामा मेगनखौ गिदिर नुनानै देखौ गावनो गुरै बानायो नामा आमार देबरा अबाव खारबाय खरिलाय माथो नुवासैलाय देबराया ओंख्रि गैयानोलै देबरा मोना नंगौना नङा बिमायाबा बेदर लांलाबाय थायो ओंख्रि गैया जालायबावो नामा देबरा थगायोलै जोंना ओंख्रि थाबाबो गैयाल' होनखायो आलु बाथोनसो ओमफ्राय थाइबें सालाद माथो गोथावथार मस्थिथार माथो थाइबें सालाद दंलायबावोसो मालाय जोंना थाइबेंबो माबा थाइबावाखैसो बिबार बारनायाव बोरमाया जाजोब्बाय जोंना थाइबेंआ र' आदा फैफिनगोन दसे लथार र' फैफिनथार जोंना आलु भाजा दालिसोलै देबरा टट' गैया उन्दुनासो दं बे उन्दु गादुरिया गावहाथ' देबराया जानांला नों बेदर फुंद्रायबायनो देबरा गैला जालाथ' दाना बेदरखौ दरसेल' जायो आङो दरसे जानानै दोनफिनो उन्दुवाखै दंफां सिङाव जिरायना दं दे
मिसा नोंनि बेदर जायैया जालालै नोंसा मादैनाव दा सों नोङो दा थांबा नगदायाव सेन्टाराव जामारलाथ' होनना खोन्थाबासो फोथायगोन दा नोङो आं थाङा दिनै फैयासो जागोन सानफ्रामबो फैग्रायासो थगायदों आरो इयो बागोनसो मैया माथो नुदों आंलाय मोनाबिलियाव थगायलायो आरो ए मैया फैमारखैमोन आरो नोङो मैया नंगौना नङालै माथो नुनाय बायदि मोनदों आंलाय खारजोबो जोंना बिनानावफ्रा फंबायफ्रा एसबि सदआ अबावबा खारलायबाय नामा जोंना बिनानावा एदावनो हासोगारो बियो आंखौ गैला रावबो दोनदोनो फैलायगोन दा सोरबा सोरबा सुबोद फंबाय अबावबा खारबाय नामा एसबि स्टुडिअ अबावबा खारबाय नामा जोंना फंबाया जय बजरंगबली भाई किधर भाग गया आजा फिर से यार लाइव में हो जा दे रायलायबाय थादो नों मा जाखो नै देबराबो खारनोसैलाय नामा अबा दे दोननोसै आंबो समबो गैखाला आंहाबो नै थांनांसिगोनलाय थांसैलाय नै दे बाय बाय